ओमफ्राय नायग्रा बैग्रि जानो नागिरदों नै बैग्रि बैग्रि देनानै जानो नागिरदों लोगोफोर ना गुरगासिनो नै फार्स्ट टाइम बैग्रि देनानै जानो नागिरदों बे मेसेङाव आरो बैग्रिखौनो जानाय जाया एबार फार्स्ट टाइम नै देनानै जाग्रोनो नागिरदों फुख्रि सेराव जिरायनानै जानोसै नै हाय होनो द' हाय होनो जेखाइ लानानै मोसालाय दसे जेखाइ लानानै मोसालाय गान रोजाबलायनांगौ नों खननानै मोसाना मोसाग्राखा देनानै जानि र' नै बैग्रि देने स्कुलाव थांबाय थांनानै फैबाय दिनै सुनिबारना हाबमोन जि हिरि सुफैबाय ओमफ्राय दा बैग्रि देनानै जानोसै र'नो इसोर ना गुरदों ओमफ्राय जों देबाय थानि र' हेलौ लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गोदान ब्लगाव गासिखौबो बरायग्रोनानै लालायबाय लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय लोगोफोर नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदोलाय एसे खोन्थालांसैलाय मा खालामो दिनैनि ब्लगा बैग्रि जानाय ना गुरनाय नै सनाय फाग्लि आखु फाग्लि मोना जोंहानि फुख्रियाव ना गुरफैगासिनो ना खावफैदों इसोरो नै भिडिअ खालामदां सोरनो ओरैनो बे गुवारखानि फुख्रिया दै रानजोबबाय ओइ खामफ्लाय लाबोफा नै लाबलाय जिग्गाजोखा र' होलाय नै होलाय दिनै जि गिदिर मोनदों मालाय जिग्गादोखा मा नायो आयु गोरियानो इमान बोराय जानानै दङ हाजिरा लाबोदों आं इसोरखौ ना गुरनो आं गुरनो रोङा ना जोंनिखै बगाजुलियाव ना मोनफेरा गुरनो रोंफेरा ओंखायनो इसोरखौ हाजिरा लादां नै गैया नै जोंना बैग्रि देगोना साम' दंना गैया साम'लै हांसोआबो हनै आयै हांसोखौनो गुरदो खोन्थाहरलाय मोनलायबाय हनै मासे नै बैग्रि जाग्राया जोंना आइयाबो आंना लोगोआनो आइमोनजोंसो लोगो रावबो गैया बिखुनजो गोजा लोगोफ्रानो बिखुनजो गोजा आंना सोमोन्दोआवसो बिखुनजो होनबाबो बुरियाखै बिसोरबो सिख्लायैनो दं नालाय ओंखायनो लोगो जायो नै देनानै जानोसै एफा गिदिर फिसाला जानानै बिहामजो मोनलायलाय गोखैनो लोगोफ्रा नुबा खुदै गथों गोखै बुस्थुखौ नुबाथाय खुदै गखायो न' बैग्रियाबो हनै एसेल' उसा मेदाम लाबोदोंमोन स्कुलाव जि जानो लुगैबाय थाखादोंमोन आं दासो फार्स्ट टाइम आंबो बैग्रि बाथोन जानाया आरो सानायनायसै र' देखांबाय सानायनायसै र' हाया गोखैथार सनाय फैद' दिनैसो जानोसै र' इमान गिदिर ना गोरि गोजानायलाय नास्राय गोरि मासेखौ मोनबावनांगौमोननो मोनमारदों दे गथ'फ्रा जासोनो जादो एबार खारबायसो मालाय बर' थुनलाइनि साहित्य सभा बर'नि साहित्य सभायाव दंफैयो लोगोफोर डिमाकुसियावहाय नै बोरायबो ओरैबायदि गिदिर एक्जिबिसना मिथि एक्ट्रिसखौ नागिरनि र' लोगोफोर मिथि एक्ट्रिसखौ एसे सेल्फि लानि नागिरनानै सेल्फि लानो लुबैदों
दख'नासो बायदि नुनो ना मिथि कृष्णनि दखाना नै बेनो र' माथो उरसिनो हाया नै जोंहा मिथि कृष्णा मुलानोखा नै जा जि मोजां मोजां दख'ना फानदों नांसोदों न' दख'नाया भिडिअ लानो लुबैदों र' दिनैसो नुदों फार्स्ट टाइम नुवासै बारा लादो मानो लाजिनो दखानाल' जेथिंबो दखानाल' दख'ना जि गोजौ गाखोनांगौ नै मोनायावसो मोजां नुगौमोन नै नुजोबखायो भिडिअ लादों जोंहा नायनानै आथिं साजोब्बाय लोगोफोर थाबायनो हाला मानसिफोर देलायनो मायाव सिनाव सोंहरलाय जासे देलाय सोंहर आं बिदि सानफ्लाङा जे देलायनो सोंहरनो मोना खांख्रायाव फट' लानो र' खांख्राया बे मोजां नङालै बे मोनसेया साबसिनमोन खांख्राया ओइ मोनसेया मोजां मोनलै खांख्राया बे बारा मोजां नङा बारनो जायगायानो गैया माथो उल्था हाबबाय जों बारनांसिगोन बेखौ माबानानै